Ini ada. Lo kembali lagi bersama aku berbagai angin YouTube channel laut nih bagi dan video jelek saya ini naik sindong नोंथांमोनहा जिबिन अफिसियेल इउटुब चेनेल तो जोंना नै गामियाव स्कुलावहाय बाउन्डारि बेरा दुमलायबाय बोसोराव खनसे दुमखानांखागौ ओमफ्राय नै दिनै दुमगासिनो दं आरो थ' बेखौनो नोंथांमोननो एसे भिडिअ खालामनानै दिन्थिनो नागिरदों थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय थ' लेट्स गो स्कुलाव बाउन्डारि बेरा दुमनो थाखाय रायजोआ खामानि मावगासिनो दं आरोना लोगोफोर ओरैहाय जोंना वाल गैया नालाय दाबो वालनि बाउन्डारि जायाखै बयबो मावगासिनो दं खामानिखौ नै हिनजावफ्राबो फैगासिनो मोजां दानखाव गांसेसोमोन आंनावसो दे गाइखेर दे बगा फै दे मार्बल ओइ हिनजावफ्रा मा बैथिं मैगंबो दंना मैगंनि बेरा लायलायबाय नामा हिनजावफ्रालाय दानगासिनो दं आरोना सैगासिनो दं सिनखावगासिनो दं नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ बायनि आइजो माहारिफ्रा बेबो साफा खालामसिगोन एवजोब स्कुला बेनो जोंना 575 नंनि गामखला एलपि स्कुल बियो हाजो सेरावखा थांनाय बोसोरावबो भिडिअ आपल'ड होदोंमोन आं बिदिनो बेनिनो बाउन्डारि बेरा दुमनायखौ आरोना जोंना माने बोसोरै दुमबाय थानांगौ बोरमाफोर हाबो मा हाबो माने वालनि माबा मोनाखै नालाय बेराखौ वालखौ मोनाखै जोंना दासिमबो स्कुलावहाय थ' बेखायनो बोसोराव खनसे बेरा दुमखानांगौ आरो जोंना गार' बर' ज'सो खिन्थु गामियावहाय मिथिखायो नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायदोंबा थ' भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना उन्दैफ्रा गेलेगासिनो दं गाद्रा दुमगासिनो दंलै लगाओ लागासिनो बयबो पुरा बिजि नायनांगौब्रा सार मा थाल गैया बाल गैयालै नोंना बयबो फाराफारि लागासिनो आरो नै बेराखौ बाव दुमसिगोन आरोखि खुन्थिया दोना लानानै बेयाव दुमसै बोखारनानै लांनानै बैयाव हनै बेराया बोराय जाजोब्बाय बेयाव होनांगौ आरोखि बायजोब्बाय साफा बारहुंखाजों बेफोरखौ बानायनांगौ आरोखि ना नायलांबाय था आरो भिडिअआ बांद्राय इन्टारेस्टिं जानाय नङा खामानि मावनायनिल' नालाय दिनैहाय सैगासिनो एकदम बोलागासिनो आरो माखासेफ्रा एसे लेट जादों ओमफ्राय फैगासिनो दं दासो माने टुलेट दांफ्लादों बेयाव दुम नोंसोर लावनो आं खुन्थियासो फाइनसै जोबनानैसो फैबायथ' आरो बे ना जोबाखै दासो जाजेनदों ओमफ्राय खामानियाथ' होलागासिनो उल्थं खाल्थ्रा हाब्बा डाइलगा बेसेयाव मुजिथार जोंनो नै सासे मोजां बा मोजां फट' खेबनायखौ सुबिदा मोनदों हाग्राखौ एवदों आरो दे मोजां आइजो माहारिफोर नंगौना नै जों गामिना
होलागासिनो हिनजावफ्रा वाल गैया नालाय ब्रा जोंना स्कुला ना गानि बोसोराव खनसे दुमथारनांगौ जायो बे बेराखौ बाजैना सिखाया बाथाय हाग्रा एवग्राया औवा सैबाय औवाया होलागासिनो नै ओइ नायनो रोङै मोजाङाव औ सिमागासिनो दं होलागासिनो आरोना गैलाय नायलांबाय था आरो खामानि मावग्राफोरनि दे बे लावथि दाननाया बे एम्बु बुनो खायदा लालायबाय एम्बु बेखौ दायो खावनानै लांगोन आं दे मोजांसै बेरा दुमलागासिनो नै नै बेयाव ग्रुप मोनसे सिरि दानगासिनो लामा बाहेरायाव माइ मानता जग दे नामी खालबो दे खालबो माइ मानजा जग मार्बल भाई माइ जगे ओइ लंपिन रागी बिया या ओइ बुस्थु खातनो रे Oi, makawa no inan di mga. Nih kunca fra. Namay. Ala ay sa yang ini betul. Medam rang, kita medam rang. Fra, kam besto. Dai jini kam. School ni wall. Wall nai je, inan bersina sangsa ngade. Bera hona nangar ya. Ini semua karo boro mixing ha. Iku nungsi satamjung dumjuk tarna ga beku mojang na. Lassai. Mas dulu. Ini bijak bayarnya macam. Cuma siang. Oh, itu gedeng. Lama nih sih nang gue. Burungger. Ebar sudah bijeng. Eri singau. Buraiku singau. Bas. Dabai nang hu. Dabai dia dabai bes. Kuru jenar holai ke. Kuru. Siapa? Dabai. Dudu. Kuru ar koi ja. Sampai fugasinya sampai. Godo tuh जों सात्र फुनांगौमोन दाना नै रायजोआनो फुना होजोबलायनांगौ आयौलै मासि मोजां आजादि दानि गथ'फोरना खामानि मावनायनि Gobuda. Nebe खाजि नोरा खेजाबाय साहा मोनलोंबायलै साहा नाल साहा खामानिया जोब्बाय आरोना लोगोफोर थ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो थ' उनाव गोदान भिडिअजों लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय टाटा बाय बाय